लाइथानाय तालसा तालेशिका चलिराम तिप्रामथा YTF नि जे सिमन देबरमा लाहार पातिवै लामा आरिमानि आजरो बिहिक बहक अचुजाक तमनि चासालो GBP साखामनगो फाइने साकें फाइक्या अबनि लगी लगिनो कतमानो खनावै तिप्रामथानि आद बुध देबरुमा फाइने फिक्या थैथांजाक सिमन देबरमानि बिहिक नमिता देबरमानो अबतिखे नायफाइजागै तंमालिया सिमन देबरमानि बिहिक खा खामै सोलोकसाय कापखा GBP साखामनगोनो अबतै खायरक सुसु मांपलि नायनादि सिने मांपलि बिसिंतै बलाइनो हमबाय दिनै थानाय वाइटनि आखु सिमन देबरमा सोलिबोबाय लांहा थलांमानि आखु बलिफ्राय खरकसा दङ जाय 6 बोसोर लेखाय खरकसा दङ जाय खरकसा बिहिरक बहक कतर दिनै मिया जिबियाव बाखानै थानाय नांनाया फाखिया थानाय बोरैनो पुलियानो बोरै ताव बोरै ब्लाइखर नायखा टपचराय वेट बो खूब गाहाम गना आचाइखा नुगने बेलाइखनो खातंग तका ताई खावो मिथिगो मुक्तरिबो कालाइखा खावो दिनै बुफातो गांखे माहाय अवस्था तो लाखनि जा मानसा गां एज ए ब्रादार हिसाबै आं चुबाखा बस खाना सनि सुति माने सुति मानखे आं टेबल चुबानाय सुति मामान दिनाव चुबानाय जे बिल नांगोना बो बिल पे खायने आं पे खायने कोन मागे दिनै बो नायन मागे खायसा लेखना हमबाय बनि फ्यूचर टेबो काहामुथों बनि बो एं सागा तंगै बनि बुसारंग नाय तंथों बनि बिहिरक खूब सुसिगि तो बरक रसे MA पास बोसा मांगने तैनाय बन फ्यूचर न संथाम खायमान जों जोंनि एडिसि सरकार बै सालायनाय अलरेडी जों एकटा बनि व्यवस्था साइथान व्यवस्था समा खायने बन मागे सिंगामति चिन्ता खाय दंलायो लेखना